आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै दंफैयो आङो काजलगाव सिलपथा गामियावहाय। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला सासे आदाया आंखौ दाख्लैनिफ्रायनो कल खालामनानै लिंहरनायलाय बे हिसाबैनो आङो दंफैयो। जोंथ' भिडिअ बानायग्रा मानसि, जानो लिंहरो बेयावनो थांनानै बानायनो गोनां। दा मा बिसयनि बागैहाय भिडिअ बानायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बे भिडिअखौ अननानै बयबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो नुहैथों। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांबानो जाबाय आरोखि। दा मेन लकेसनाव मोनफैबाय आङो, न'आ नैबेयावनो। ओमफ्राय नैबे ब्रादारा आंखौहाय लामा ससेनिफ्राय लिंनानै लायबाय आरोना। दा जिथुनाखि जाय आदाया आंखौ कल खालामनानै दाख्लैनिफ्राय लिंहरदों, आङो बेनि न'आव सफैबाय आरो नै बेनो ने नङा ने? नङा बेनो। औ, मा गामि होनदोंमोनलाय? बेयो सिलफाथा काजलगाव। अ, काजलगाव सिलफाथा। आंबो दिनैसो फार्स्ट टाइम बेजोंहाय फैफेरनाया। नै न'आ बेनो आरोना। दा आदाया रायजो राजानिसिम मेसेज हरो, आङो आदाजोंनो रायज्लायना लानि। नोङो ने आदा? धन्यबादसै फंबाय लिंहरनाय फैनायनि थाखाय। औ, बे बाजै नामा? औ। अ, आस्सा। ओमफ्राय जेनेबा मा उद्देश्य लानानै लिंहरदोंमोन दा बुंहरनो हागोन नोङो आदा? खुलुमो रायजोफोर, बुंलायो आङो। जोङो बेमारि जाबाय, मावनो दांनो हालिया जोङो। बिहाबो बेमारि जाबाय। बाजैयाबो आंबो सुगार बेमार, किडनि प्रब्लेम जाबाय। मावनो दांनो हालिया, गथ' गथायबो गैलिया। अन्नानै रायजोफोरनिफ्राय जों खावलायो थाइसे थाइनै मोनगोन आसा खालामनानै। ओमफ्राय दानि सरखारनिफ्रायबो जोङो खावलायो, सोरबाबा अन्नानै हेफाजाब होयोबा जोंखौ नायस'फैयो, बेखौनो खावलायो। मानगोनां हाग्रामा सार, गोबां MLA MP फोरनिफ्राय आं खावलायो, अन्नानै जोंखौ नायहरदो, हेफाजाब होदो। अन्नानै आङो खावलायो, रायजोफ्राबो अन्नानै जोंनो थाइसे थाइनै हेफाजाब होयो, बेखौनो आं गंग्लायो, आं खावलायहरो। ओरैनो मा जादों आदा नोङो जेनेबा? आंथ' हारसिंनो सानाय बिस जानानै 8-9 बोसोरसो जाबाय। दा नोंसोर सानैल' थायो ने बेयावहाय? सानैल'। औ, ओमफ्राय गथ'फोरबोथ' गैला, सासेल' दंमोन, थैबाय। ए, हिनजावसामोन। थैनाया 2009आव थैदों। बे एसे गिदिरसिनमोन नामा? औ, 11 बोसोर जाबाय। क्लास 5आव हाबबायमोन। औ, हौवासा ना हिनजावसामोन? हिनजावसा। जोबोद दुखुनांथाव। ओमफ्राय दा रावबो गैला नोंसिना ने? नोंसोर बोराय बुरै सानैल' थायो जाहैबाय ने? सानैल'। दा ओरैबायदि दुखुनांथाव आरो रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिहरबाय। अन्नानै बयबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। बर' न'खर ओरैबायदि दुखु गोग्लैसोनानै दं, सानैबो मावनानै जानो हालानै बिसोर सानैजोंनो फाला बदल खामला मावलायनानै न'खरखौ सोलियोमोन। दा सानैबो बेमाराव गोग्लैसोनानै दं आरोना। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। बेनिखायनो आइ आफा बिदा फंबायमोन, बे आदा आरो बाजैमोननि थाखायहाय एसे एनै सहाय खालामहरनो हागोन। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि सहाय हरनाय एबा दान हरनाया बिनि बांसिन इसोरनियाव हिसाब थागोन। नोंथाङा बांसिन बिजनेस फालांगिफ्रावबो बेबायदिनो इसोरनिफ्राय बांसिन बोर मोनगोन। दा ओरैबायदि दुखुनांथाव आरोना। दा बिसोरना ओंखामबो गैया, दै गैया, बानलु संख्रि जेबो गैयि अबस्था जानानै दं। नै न'फ्रा बेनानै नायनानै ला रायजोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव। जुदि बेफोरबायदि सुबुंफोरखौ जुदि जों एसे अनसायोब्ला बेनि बांसिन जोङो बोर मोनगोन। दा आंबो रिकुवेस्ट खालामदों आरोना। जोंथ' भिडिअ बानायग्रा मानसि, लिंहरनाय हिसाबैहाय बानायफैनांबाय। दा ओरैबायदि दुखुनांथावनै एसे सहाय खालामि आइ आफा बिदा फंबायमोन। ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो आरोना। जाय दुखुआव गोग्लैयो बेसो मिन्थियो। ओरैबायदि दुखु खस्थ' जों सैसोनांनानै दं आरोना। बिसोरनि इयुन जेबो गैला, गथ' गथाय रावबो गैला। सासेल' दंमोननो फिसा हिन्जाव। दा बेबो माथो खालामनो, बयहाबो संसारावहाय थैजासे बेबायदिनो खामिनानै थानो हानाय बे बबे गथाया गासैबो इसोरनि आखायावसो थायो। दा इसोरा जेब्लानो लिंहरो अब्लानो थांनो गोनां जायो। दा बेनो आरोखि, अननानै सहाय खालामनानै होदो। नै जा हायो थाइसे थाइनै आं बे आदा आरो बाजैमोननि एकाउन्ट नाम्बारखौ होना होनि। ओमफ्राय एकाउन्टआ मा होनदों? एकाउन्टआथ' गावनि गैया। ओमफ्राय नैबे गावसिनि न'नि मानसि सामुवेल नार्जारि, बेनिखौ होनोसै आरो। ओमफ्राय नैबे बाजैनि एकाउन्ट नाम्बार, बे बाजैनि एकाउन्ट नाम्बारखौ आं होना होनोसै। अननानैहाय हरनो हागोन आरोखि। ओमफ्राय नै बे आदाजों
जायफ्रा खौरां लाहरनो गोसो आं बे आदानि नाम्बारखौ होना होगोन। बे आदानि मबाइल नाम्बाराव फनपे गुगोल पे जेबो गैया, अनलि नोंथांमोना मोनगोन जाहैबाय बे आदाजों खौरां लाहरनो मोनगोन आरोखि। दा आं बे आदानि नाम्बारखौ स्क्रिनाव होना होगोन। मा नाम दंलाय आदा? माइकेल मुसाहारि। माइकेल मुसाहारि। बे माइकेल मुसाहारिनि फन नाम्बाराव कल खालामनानै नैबे आदानि बागै खौरां लाहरनो हागोन आरोखि। ओमफ्राय जायफ्रा अनसुंथाइ हरनो गोसो नैबे स्केनार एबा आं फनपे इदि होनायावहाय हरनो हागोन आरोखि।